हाय फ्रेंड्स, दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जायफ्रा WhatsApp सालायो बिसोरनि थाखाय जोबोद गोनांथि। मानोना नोंथांमोननियाव माब्लाबाबो सोरबाफोर नोंथांनि WhatsApp नाम्बारखौ WhatsApp ग्रुपआव एड खालामनो हागौ। बेनि थाखायनो आं दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअ' महरै फोरमायनो सानदों। फ्रेंड्स, नोंथांमोना भिडिअ'खौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायलां, नङाब्ला नोंथांमोना बुजिनानै मोननाय नङा। फ्रेंड्स, आरो भिडिअ'खौ नायनायनि सिगां मोनसे खावलायनाय, जायफ्रा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामदो आरो खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो खनसे क्लिक खालामनानै होदो। फ्रेंड्स, होनबा आं भिडिअ'खौ जागायजेननोसै। फ्रेंड्स, सोरबाफोरा WhatsApp ग्रुपनि थाखायनो जोबोद जिंगासिनांगौ जायो आरो सोरबाफोरा रागा जोंनानै गाज्रि ग्रुपआव एड खालामना होयो। फ्रेंड्स, दिनैनिफ्राय जिंगासिनांगौ गैला। नोंथांनि WhatsApp नाम्बारखौ रावबो सैमायाबो ग्रुपआव एड खालामनो हानाय नंला। फ्रेंड्स, नोंथांमोना नोंथांनि WhatsAppखौ अपेन खालामदो। बेनि उनाव जोङो थांगोन सेटिंआव थांनायनि उनाव बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों एकाउन्ट। बेनि उनाव जोङो थांगोन प्राइभेसियाव। दायो होनबा आं प्राइभेसिखौ खनसे क्लिक खालामनानै होबाय। फ्रेंड्स, बेनि उनाव जोङो थांगोन बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों गाइड सेन्टाराव ग्रुप। बेयाव खनसे क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव नोंथांनियाव बेफोरबादि गोदान पेज आगेंबाय। बेनि उनाव नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों फार्स्ट अप्शनआव एभ्रिवान आरो सेकेन्ड अप्शनआव माय कन्टेक्ट आरो थार्डआव नबडी। फ्रेंड्स, नोंथाङा बेखौ एभ्रिवानआव दोनदोंब्ला नोंथांनि WhatsApp नाम्बारखौ गासैबो सैमाफोरानो एड खालामनो हागोन आरो माय कन्टेक्टआव दोनदोंब्ला नोंथांनि नाम्बारखौ सेभ खालामाबानो ग्रुपआव एड खालामनो हानाय नङा। फ्रेंड्स, आरो लास्ट अप्शनानो जाहैबाय नबडी। नबडीआव दोनदोंब्ला नोंथांनि नाम्बारखौ रावबो ग्रुपआव एड खालामनो हानाय नङा। फ्रेंड्स, बेनिखायनो जों बेखौ नबडीआव दोनब्लानो जाबाय। फ्रेंड्स, आंना बेयो नबडीआवनो अलरेडि दंखायो। बेनि उनाव बेखौ डान खालामनानै हो। डान खालामनानै होब्लानो नोंथांनि WhatsApp नाम्बारखौ रावबो ग्रुपआव एड खालामनो हानाय नंला। फ्रेंड्स, दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो आंनि चेनेला गोदानखा, बेखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। फ्रेंड्स, दिनै एसेनियावनो फोजोबनाय जाबाय। बाय।